खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि बिपिएफनि बिजाथि सौद' कुमार बसुमतारी बिथांनि अडिअ कल रेकर्डिं एबा अडिअ कल रेकर्डा ससियेल मिडियानि गोबां साइटआव भाइरेल जानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। थारैनो बे समाव मोनसे गोबां सोंथि खालामदों एबा गोबां सोंथि सिखारदों दे ससियेल मिडियानि गेजेरजों बिपिएफनि बिजाथि सौद' कुमार बसुमतारी बिथाङा गाव गोसो गैयामोन बिजाथि महरै बिपिएफ दोलोनि जानानै बिसायख'थि गेलेनो। नाथाय बे समाव अडिअ कलनि गेजेरजों गोबाङानो दाबि दैखांदों दे एबा दाबि खालामदों दे एमसिएलए बिपिएफनि एमसिएलए देरहासार बसुमतारी बिथांनि नारसिननाय अडिअ कल सौद' कुमार बसुमतारी बिथांसिम बिपिएफनि जा सिडली बियाबनि जा बिजाथि बे बिजाथिनि सायाव गोबां अडिअ कलनि गेजेरजों नारा नाथाब्लाबो बिजाथि महर गसंहोनायनि मोनसे अजदा बे समाव एबा अडिअ कलनि गेजेरजों रोखा नुजाथिनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। जेराव सौद' कुमार बसुमतारी बिथाङा बिजाथि महरै गसंनो गोसो गैयामोन। अडिअ कल रेकर्डनि बायदिब्ला एबा जा ससियेल साइटनि गेजेरजों गोबां गोसारदों बे गोसारनायखौ नुयोब्ला बे समाव सौद' कुमार बसुमतारी बिथाङा बिजाथि महर जानो गोसो गैयामोन। आरो गोबां सुबुंफोरानो ससियेल मिडियानि गेजेरजों दाबि खालामदों बे अडिअ कलानो जाहैबाय देरहासार बसुमतारी आरो सौद' कुमार बसुमतारी बिथांमोननि होननानै माखासे सुबुंफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों दाबि खालामदों। जेराव बिपिएफ दोलोनि थासारिया मोजां नङा होननायबो गोबां सोदोब बाथ्रा रायज्लायनायखौ बे समाव सौद' कुमार बसुमतारी बिथांनि बे अडिअ कलनि गेजेरजों बेरखांनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। थारैनो बिसायख'थि गेलेनो गोसो गैयामोन नामा बिपिएफनि बिजाथि सौद' कुमार बसुमतारी बिथाङा? हाग्रामा महिलारि बिथांनि नारसिननायावसो सौद' कुमार बसुमतारी बिथाङा एबा दोलोनि नारसिन थाबनायावसो बे समाव सौद' कुमार बसुमतारी बिथाङा गेलेनांगौ जादों नामा? जेराव गोबां राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा बिसायख'थि गेलेनो थाखाय हांखुर जायो। नाथाय बे समाव बिपिएफनि बिजाथि सौद' कुमार बसुमतारी बिथाङा जा अडिअ कलनि रेकर्ड जा भाइरेल जादों ससियेल साइटनि गेजेरजों बे ससियेल साइटनि बाथ्राखौ खोनासङोब्ला बे समाव मोनसे रोखा हमनो हायो दे एबा सन्देह खालामनो हायो दे बिपिएफनि बिजाथि बिथाङा थासारिया मोजां नङा, आं गेलेनो हानाय नङा, गुबुनखौ नोंथांमोना नाजा सरि होनना बुंनायबो बिथाङा खावलायदों जाहाथे आंखौ नारसिन नाङा होननानै रोखा बाथ्रा बुंनायफोरा बेरखांदों। बिदिब्ला दानिया फैदों जा ससियेल मिडिया साननैसो सिगांनिफ्रायनो बे ससियेल मिडियानि गेजेरजों बे अडिअ कल रेकर्डआ भाइरेल जादोंमोन। बे भाइरेल जानायखौ नोंथांमोना खोनासं, नाथाय माखासे गोबां सोद्रोमाफ्रानो ससियेल साइटनि गेजेराव बे अडिअ कलनि रेकर्डखौ नोंथांमोना मोनखाबाय जानो हागौ। थेवब्लाबो जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों बे जा ससियेल साइटनि गेजेरजों एबा ससियेल मिडियानि गेजेरजों वाट्सएप ग्रुपनि गेजेरजों जोंबो मोननो हानाय बे अडिअ कलखौ नोंथांमोना आबुङै खोनासंलांदो। मर्निंलै आदा। हौलै मर्निं। क'क्राझारावनो दं आं। उन्दुबायमोन आं दहायनो औ। ओमफ्राय मेसेजखौ हरबाय, बयबो दं नै। मोनसे जायगानिफ्राय हरबाय बियो। गाव बबेयाव रायज्लायदों जोंथ' मिथिला। मा बुंहरखो मा माखो। जिखुनु जाया नों फाइनाल। बिदि जाया। जाबायरा, आं नै दहायहाय नोंखौ बुंखादोंना, जों बुंखादों दंजोबो नै। जों दंजोबो। बेखौनो बे मेसेजखौ नेबाय था होननानै बेबो दासो लास्ट खोथाखौ बुंहरनो मोनदोंनो, गाज्रि दामोनसै ओरै थोरै होननानै, ओरै डिस्ट्रिक्टआ मानियाखिसै होननानै बुंहरबाय। नै देरहासार सारजों रायज्लायदो। हेलौ। औ उन्दुना हौलै आं उन्दुबायमोन मिथिलायलायासै। उन्दुबायमोन ना? आं बोरैबा जायखिया पजिटिभआव लाबोनो हाबाय जों। दे नोंसोरथ' नोंसिनि खामानिखौ मावबाय। औ दा ज' जालांसिगोनब्रा। नङा बे ज' थिगैनो जानोसै। हो? आं ज'आवनो दंखायो। औ। खिन्थु आं गेलेयालै दे प्लिज नोंसोरो एकदम बेखौ माबा दा खालामसै। गेलेनायनि कन्डिसनाव गैला दा। बिराद माबा जानानै थाबायना। एकदम अननानै आं दङ, जेबो सिन्था दाखालाम प्लिज। आं गासिबो पजिटिभ खालामजोब्बाय जों। नङा
औ औ आं बुजिबाय नोंसिनि सेस्था नोंसिनि आं बिराद अनार होयो खिन्थु आं दा गेलेनायनि कन्डिसनाव गैया आं गेलेला बेखौबो जों रायलायबायब्रा एकदम प्लिज नङा बे जाला बेखौ बेथिंजोंबो जों क्लियार खालामनानैसो जों क्लियार खालामदों नांलालै नांला नङा नोंनि सायावल' सोनारनाय नों हारसिं गेलेनाय नंलाब्रा नङा जों नांथारा ज'यैसो गेलेनो नागिरबायथ' नांथारला आं एकदम आं हानाय नंला आं प्रिपेयार्ड नंखाला मेन्टेलि आं एखेबारे प्रिपेयार्डबो नंला आं गेलेनाय नङा आङो नोंसोरो बांद्राय जर खालायोबा आं सुइच अफ थागोन आंखौ कन्टेक्टबो मोननाय नङा एकदम अननानै आं अलरेडि डिसिसन लाबाय आं ओंखायनो बुंबाय थादोंमोन हाब्रा पार्टि डिसिसनसो जागोन ना दा नांलालै नांला एकदम गाबोन जुदि नों डिस्ट्रिक्ट लेभेलाव डिसिसन लायो ब्लक लेभेलाव डिसिसन ना लायो ना ना बे अलरेडि जाखानायखा जोंनि समस्ति जोङो डिसिसन लानानै हरोब्ला नाङा नाङा बेखौथ' डिसिसनार गाव खालामनो हानाय नङा गावनि समस्या गाव जे बुंदों एखेबारे आं बुजिजोबथारनाय बे जाया प्लिज गाव बुंगोनब्रा नांलालै एकदम जों आं मिथिखाथारगौ नङा बे डिसिसनखौ जों बुंनायनि खोथा नङाब्रा पजिटिभ लाइनाव फैबाय दे जासिगोन दे बिसिम फैबाय नालाय जों कनभे खालामबाय आरोखि दे दा बेखौनोथ' जों दा इमप्लिमेन्ट खालामनांसिगोन ना जयै जागोन दे बारा दासानथ' पागल बायदि आं पार्टि गेलेयालै डिसिसनसो जागोनब्रा बे नङा दा गेले जाला एकदम जाला खुनु मथेबो जाला दा दे थेंक इउ जाथारला खिन्थु दे फाग्लासो नङा जाथारला एखेबारे जानायाव गैखाथारा मानो गैया जानांगौ जाखो जों बेखौनो थिग खालामदोंब्रा गासिखौबो जों क्लियारेन्स खालामगोन जाला आं नोंसोरखौ बिराद अन्थाव बाथाव बोरैबासो मोनबाय थाबाय माने आं दङ पार्टियाव थागोन आं नोंसोर एकदम सिन्था दाखालाम आं गावखौनो अनार होनानै गावनि डिसिसनखौनो आं मानिखादों दा उल्था दाख्लायथारसै अननानै आं गावजों रायलायनोसै आं गाबोन रायलायगोन गावजों नों हारसिं मानो रायलायनांगौ जों ज' रायलायगोन ना बे जायालै जायखिजाया समस्याखौ जोङो आं बिराद मोजां पजिटिभल' मिथियो खालामदोंब्रा दा ओमफ्राय दा आं गावजों जों रायलायजोबनानै बुंनायानो बोरै रायलायगोन फाइनाल माथो जानांगौ जाखो दा जोङो जिनिसखौ पजिटिभ लाबोबायब्रा ओमफ्राय जोङो गावजों रायलायगोन पार्टि डिसिसन लागोन पार्टियासो खालामगोनब्रा बेहाय नोंनि मा खोथा थानो जों बे लाइनावसो लांगोन ना खिन्थु जोङो दा अके जाबाय जिनिसा दे जागोन दे बिदि जाबाय नालाय जों दा ओंखायनो नोंनो खोन्थाहरबाय आरोखि ओमफ्राय दा जोङो सोरजों रायलायनांगौ माब्रै रायलायनांगौ बोरै फैसा बरनलायनांगौ बोरै खामानि मावलायनांगौ जोंखौ जों दा पार्टि लेभेलावसो रायलायनोसैब्रा नों रायलायगोनब्रा आं नों गावजों माला हारसिं रायलायनोसैलै नोंसिना जोबथ'बाय आं गावजों रायलायगोन रायलायनोसै फाग्ला आराम्भसो जादों आं जोंना गावजों खामानिया रायलायनोसै रायलायगोनब्रा दे आं गावजों रायलायनोसै रायलायनायावलाय माथो बादा दं खिन्थु जोंबो रायलायबावगोन ना नोंजों जोंबो पार्टि लेभेलाव रायलायगोन ना जों पार्टिनि खोथाखौ नों नाङा होननो बोरै हानांगौ दे मोजां उन्दुथ'लाय आं उन्दुनो हानाय नंला आं जाया एखेबारे आं दे दहायनो नोंसोरखौ बुंहरदों गाबोन रायलायगोन दे फुङाव बे दे सम्भब नंला होननानै दे फुङाव रायलायबावनो दे सरि दे